चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। जोंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। आब' बिसानाव थांब्ला लोगोजों थाजिम मोनजागोन। हा-हु दङ, साख्रि दङ, बिसा न'खराव जानोनो रावबोआनो गैया। दे आगै आंबो सानग्रोना नायनोसै। बिदिबोला थाथ'लायदो। दे। मास्टार बाबुआ हिनजावखौ मोनाबा है आब'खौनो फन खालामसै आं। माथो आगैसोलाय। हेलौ आब'। हेलौ आगै, मा खौरांमोन? दाख्लै थांनाय खबरा मा जाखो आब'निया? औ आगै, आं बेखौनो सानगासिनो दं। राजि जादोना? आदा बाजैनोथ' बादा गैखाया, अब्लाबो मा जाखो आब'? बिनियाव फैब्ला गावखौनो खाफाल गोनां साननानै ला। दे अब्लालाय आंनि फन नाम्बारखौ बिनो होबानो जाबाय। दे बिदिब्ला आब' थलायनोसै बिदिब्ला। बिदिनो सम सम मोजां गाज्रि रायलायनो। दे जागोन दे। मास्टार लाहानावनो मबाइल नाम्बारखौ हैनो थांसैलां। नै आसामावबो दिनै मोनलायबाय सानसेयावनो 60, सानसेयावनो 70। हिनजाव लानो हाबावगोन नालाय आङो, मा जाबावगोन? मास्टार साराबा न'आव दंना गैया थांनि र' आं। बे जुगाव देग्लाय बोसोरानो खालखुलिसो खोमालै। सार, नोंथाङा मा खालामना दं? निउस नायदोंमोन र' जिराय। नै भाइरासनि खौरांखौ नायगासिनो आं। सानसेयावनो 60, 70 जागासिनो। बारायगासिनो नामा सार? बारायगासिनो आसामाव। दाख्लैथ' 3ल'सोमोन, दा नै माथो खौरांमोन? बै दाख्लै हिनजाव गोदान नायनो थांनाया नोंनिखौ माथो जाखो? आब'आ मबाइल नाम्बार होनो खोन्थादोंमोनलै। लाबोदो दा। लाबोदों। हरदो। दे 96 96 83 83 47 47 02 02 56 56। बेनोबा? बेनो। दे होमबा आं चेक खालामनोसै। नै फंबाय, दाख्लै नुनायनिफ्राय आंनि गोसोआ माबा इनि गोसोआनो गुलदुब मोनबाय थाग्रा जाबाय। बुथारगोन नामा सार? नोंगो थारखौनो बुंदो आङो। मराबो साफाखाना। आंखौसो फसायगोन ना फसाया? फसायनाया फसायदों खोमा। नङाबाथ' नाम्बारखौ हरामोन। दे होमबालाय आं थांथ'नोसै मास्टार दे नोंथां। आं दा खनसे हरनाय नायनोसै। दे थाथ'दो होमबा सार। दे। निउसखौ नायफिनसैलां। निउस नायै कल खालाम बावगारलांबायदां। ओइ बिथाङानो कल खालामसैलां खनसे। बेहाय थानानै कल खालामसैलां। सोरथो फन हरलायखो? माथो नाम्बार गोदानसो। हेलौ, मा खालामदों? आं दं ओरैनो। सोरमोनबा नों? आं दाख्लै नोंसानाव थांनाया। माथो खौरां? नों राजि दंना गैया? दे जासिगोन दे। दे बिदिबालाय फनखौ दाननोसै। जाथारसिगोन र'। लाबोखानोसैमोनलां लकडाउन मिथिला। अखाबो हासोबाय, आंनि आलि दाननायासो थालांजोब्बाय, खोथियाफोरासो जौलाबायजोब्बाय।
दामनोसैलां होद दोंसे मुसुरानै मेदों हरसैलां सनाखौसो गोसोखांलायबाय आं दिनै फनखौ न'ना रायलायनोसै आं माबा नाम सेभ खालामना लाफ्लांखो आं मोनबाय र' हेल' मामोन आदा हेलौ सना सानसे रायलायबाय थानोसै लुगैबाय हे आदाया मा बुंलाबायो नोंगौ आं थारखौनो बुंदों आंलाय माथो बुंबावनो दे होमब्ला नोंसि गोसो नों जोंहानाव फैजेननायनिफ्रायनो आंनि गोसोआ नोंनि फारसे जाखादों औ आं नोंखौ माला हाबा लानांगौ साननैसो थाबावनि आंथ' नोंखौ दानो फैबा जुलि खालामनो हायो ओइ आं ओंखाम संनि दोनथ' दे दसे रायलायबावना दे दायो सम मोनबा हरफिनबानो जाबाय दे बिदिब्ला सना बाय दे बाय माथो लांदांसो मोनबायलै लकडाउननिफ्रायनो ओइ सुगिदार फंबाय रथ'लाय मा जाखो सार एख' जायाखै र' नोंथां मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन आं नोंनाव माथो बाथ्रा जालायखो सार फै बैयाव जिरायनोसै ओइ फंबाय माथोमोन सार मा जाखोथाय आं बे बोराय समाव मानो बिदि सानफ्लांबायग्रा जाखो आंनि गोसोआ सानसे कल खालामाबा रायलायाबा थानोनो सुखुला सानफ्रोमबो लोगो हमनोसो गोसो जायो सनाखौ नोंगौ नामा सार मा महैनि दोङोथाय बिनियाव अ बिदिसो जाबाय नामा सार नोंगो नोंखौ नुनानै आंहाबो गुबुनजों नों सार बायदि आंहाबो फन रायलायनो गोसो जायो बिदिसो नामा बिदि दा सान फंबाय नोंनि फिसाजोआबो दासो लाइमोन बोसोरनि देरफुनाय नंगौमोन नंनायालाय ओंखाम ओंख्रि संना होबाय सिन्थायानो गैखाया गुबुनथिं गोसो होनांला माबालै गोसोआनो मानिथारला नोंबो मा सानबाय थायो दे जागोन दे नोंनि बाथ्राखौनो सानना लासिगोन आंबो बैजा ससे थांना फैनि